उदालगुरि जिल्ला सिंनि सामथाइबारि गामिनि जुगसन दैमारिनि दुइसिन फिसाज्ला प्रस्पेरुस दैमारिखौ बरायदों। मख'नो गोनां बाथ्रादि प्रस्पेरुस दैमारिया सेन्ट्रेल इउनिभारसिटि अफ हायद्राबादनिफ्राय PhD खालामखांनानै फैनो हानायाव गोजोननायजों द चार्च अफ एडभेन्ट सामथाइबारि मण्डलीआ बरायनाय हाबाफारि लायो। बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों बरायजाग्रा प्रस्पेरुस दैमारि, बिथांनि बिफा जुगसन दैमारि आरो द चार्च अफ एडभेन्ट सामथाइबारिनि फारसेनिफ्राय खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। गोजोननाय मोनदों बेबायदि मोनसे बे डिग्रीखौ मोननायनि उनाव आरो दिनैनि बे डिग्री जाफुंसारनायनि नामावनो जोंफोर रंजादों। मण्डलीया आंजों आरो जोंनि न'खरजों रंजाफादों, बेखौ आं बहुत मोजां मोनदों। दिनै नोंथाङा माखासे गामिनि जाय नोंथांखौहाय बेबायदि मदद होदोंमोन, एनकारेज होदोंमोन, बेनि बेलायाव माथो थेंक्स गिभिं होनो सानो? थेंक्स गिभिं हिसाबै बहुत मानसि दङ। एज ए टीम जोंफोर बेखौ साक्सेस खालामदों होननानै आङो सानो। बेनिखाय आङो इन्डिभिजुवेलिहाय न'खरनि बिसि बिसाय आइ आफा आरो न'खरनि आरो मण्डली दैदेनग्राफोर आरो गामिनि बिसोर बयबोहाबो रल दङ। जेरैहाय बिथांमोना खुरांजों बाथ्राजों मालाबा एवारनेस प्रग्रामफोर बेफोरबायदि लानानै बिथांमोना इनकारेजमेन्ट होदों आरो लोगोसेयै मण्डलीनि मानसिफोराबो पार्सनेलिटिखौ सेभ खालामनायाव माखासे फोसाबनायाव जोंफोरखौ उन्दैनिफ्राय एसेब्लाबो जोंफोरखौ मदद होबाय थादों। दा बिनि थाखाय आं बिथांमोनखौ बहुत हामबाय होनदों आरो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलिहाय गोबां मानसिया फाइनेन्सियेलिबो सापर्ट होबाय। जेरैहाय जोंफोर मिथिखागौ, गामिनि बयबो मिथियो फाइनेन्सियेलि बहुत स्ट्रागल। स' बेयाव गोबां मानसियानो हेफाजाब होबाय। स' आं बिसोरनि थाखाय बहुत थेंकफुल आरो ग्रेटफुल। आरो लोगोसेयै बेयाव आंनि सुपारभाइजार प्रफेसार एम रमेश सिं इज फ्रम मणिपुर। स' आं बेखौ बहुत थेंकफुल होयो। बिनि गाइडनि गेजेरजों आङो बे एचिभमेन्टखौ खालामनो हादों। टाइम टु टाइम बियो बहुत मोजाङै आंखौ गाइड होदों, बिनि थाखाय आं बिथांखौ हामबाय होनदों। लोगोसेयै सासे आरो प्रफेसार फनिन्द्र गयारि सार, स' आं बिथांखौबो बहुत हामबाय होनदों, जायानोखि आंखौ बे रिसार्च खालामनाय टाइमाव गोबां एडभाइस आरो साजेसननि गेजेरजों आंखौ हेफाजाब होबाय। आं बिथांखौबो हामबाय होनदों। दा नोंथाङा माखासे बेबायदि उत्सा जानो हानायाव माबायदि चेलेन्जेसजोंहाय उथ्रिबोनो हागोन? चेलेन्जेस हिसाबै फार्स्टआव फाइनेन्सियेलि चेलेन्जेस बे दंखायोमोन। स' बेखौ एसे मेनेज खालामबाय। माखासे इनाफ नङाबाबो जेदों सोलियो जास्ट फर एक्जिस्टेन्स, स' बेजोंनो सोलिबाय। आरो गुबुन फारसेथिङै आं बर' मिडियामनिफ्राय फैनाय, क्लास 10 आं बर' मिडियामावनो, इंलिस दङ होननानै होनबा इंलिसल' मोनसेल'मोन। स' जेब्लानाखि कलेजाव थांदोंमोन इंलिसा एसे स्ट्रागल जादोंमोन लिरनायाव, ओमफ्राय बुंनायाव। ओमफ्राय उनाव कलेजाव थांबाय आरो इउनिभारसिटियाव थांबाय, पन्डिचेरि इउनिभारसिटि बेफोराव थांबाय आरो हायद्राबाद इउनिभारसिटि बेयाव थांबाय। बेलेग डाइभार्स बेकग्राउन्डनिफ्राय मानसिफोर लोगो मोनबाय। ओमफ्राय बिसोरखौ लोगो मोनखांनायनि उनाव जोंफोर कलेजाव डाइभार्स बेकग्राउन्ड जानायखाय इन्टारेक्सना एसे सोलायबाय। बिदियैनो सोलोंबाय, बुंनायफोरखौबो ओमफ्राय लिरनायफोरखौबो लोगोफोरनिफ्राय सोलोंबाय, इउनिभारसिटियाव सोलोंबाय, फोरोंबाय, बेबायदिनो सोलोंलांबाय, बेबायदि आरो। दा नोंथां माखासे बे डिफारेन्सियेट बुंनो सानो नामा? माखासे गोबाङानो माने एजुकेसन लेभेलाव मिडियामखौ लानानै माखासेया माने फावसायो बा माखासे नार्भास फिल खालामनानै बेबायदिनो माने इंलिस मिडियामखौ नागिरो, नाथाय जों नुनो मोनदों नोंथाङा दा बर' मिडियाम फरायनानै बेबायदि उथ्रिसार जानो हादों। मिडियामा इसेबां प्रब्लेम्स नङा, आं बेखौ बुंगोन। जोंनो जुदि माबानिफ्राय जोंनि बे बिटिसिनिफ्राय बा आसामनिफ्राय बाहेरायाव थाङोबा बेलेग नांगौ, हिन्दी बा इंलिस। स' इंलिसखौ नांगौ। जेब्लानाखि नोङो हायार इडुकेसनाव थाङो इंलिस इज मास्ट। स' बिनि थाखाय जायफोरा बर' मिडियामाव फरायो इंलिसखौ एसे गोसो होनानै फरायखांबा अब्लानिया एसे गोरलै जाहैयो आरो। जोंफोर नुयो रासियाफोर बायदि आरो इउरप कान्ट्रिसफोराव जेरावनोखि बिसोरनि लेंगुवेजआ रिजनेल लेंगुवेजआव बाहायो, लिरनाय आरो फरायनाय, इंलिस बारा एसेबां सोलिया। स' बिदिनो जोंहाबो जोंनि लेंगुवेजआ माखासे एडभान्टेज दङ। स' बे एडभान्टेजखौ जिबायदिथिं लांनो हागोन बेखौ बेलेग पलिसि मेकार्सफोरा बेखौ लांनो हागोन। स' आं बेयाव जेबो बुंला। लोगोसेयै बर' मिडियामाव जि फरायबाय बेयाव जायफोरा दायो फरायनानै दङ आं बिथांमोनखौ इनकारेज होयो। मिडियामा एसेबां बेबायदि नङा। स' जेरावनोखि दङ, जेखौनोखि सुबिदा मोन्दों बेखौनो लानानै मेक्सिमाइज खालामनो गोसो खालामगोन आरो जिफोरबायदि नांगौ लोगोफोरखौ बिदिनो लानानै गावनि फरायनायखौ आगबारि होलांगोन। आं बेखौनो साजेसन्स होयो आरो। माखासे आं नोंथांनाव मिथिनो लुबैदों, नोंथाङा दिनै माखासे बिदि उथ्रिसार जानो हानानै माखासे नोंथाङा फैबाय थानाय नोंथाङा बेनि गसंनो हानानै एज ए बे PhD कमप्लिट खालामखांनायनि उनाव स' मस्टलि आंनि केरियार्सखौ एकाडेमिक लाइनाव आं पारसु खालामनो सानदों एज ए टिचार्स बा रिसार्चार, बबेबा मोनसे रिसार्च अर्गेनाइजेसन्स बेफोरबायदियाव। स' बेबायदि ओमफ्राय बिनि गेजेरजों जिबायदि हायोसै ग्राउन्ड लेभेलाव रिसार्च खालामनानै जिबायदि पलिसिखौ डेभेलप खालामनानै आं ससाइटियाव कन्ट्रिबिउट खालामनो हायो बेबायदि एसपेक्टआव। इन एडिसन टु डेट जुदि गुबुन माबा मोनसे फेसिलिटि माबाफोर फैयोबा, नेटवर्कफोर फैया जायनि गेजेरजों आं हेफाजाब होनो हागोन, आं वेलकाम खालामो। आरो सोरबा एप्रच खालामोबा माखासे पलिसि बेफोरबायदिनि गेजेरजों इसेबां गोदोर पलिसि नङाबाबो लकेल लेभेलाव माबा मोनसे साजेसन बेफोरबायदिनि लेभेलाव आं बिथांमोनखौ वेलकाम खालामो आरो फैनो हागोन। आं जेसेबांनाखि नलेज मोनबाय, गियान मोनबाय, आं बेखौ बाहायनो थाखाय सेस्था खालामगोन।
स्पेसियेल थेंक्स टु पेरेन्ट्स मा बुंनो सानो? A special thanks to parents and wife. So most difficult times आव हेफाजाब होनाया बे आरो पेरेन्ट्स हिसाबै न'खराव मोनसे इनभाइरनमेन्टखौ आं दाबो गोसोखाङो जेरावनोखि माबा मोनसे सिमां नुयोबा बेखौ नायनानै होना ओमफ्राय बेखौ जाफुंसार होनायाव जागोन खालामनो हागोन ओमफ्राय उनाव जि जालाङो जालांगोन बे मोनसे लिबार्टि साननाय सिमां नुनो थाखाय खाबु होनाय बे इनभाइरनमेन्टआ बहुत इम्परटेन्स बेनिखायनो पेरेन्ट्सनि बेबायदि इनभाइरनमेन्ट क्रिएट खालामनायखौ आइ एम रियेलि ग्रेटफुल बहुत धन्यबाद बेबायदि इनभाइरनमेन्टनि थाखाय आं बेसेबांखिनि आरो लोगोसेयै फाइनान्सियेल बिदिबाबो जेसेबांनोखि हाबाय एसेब्लाबो बेबायदिजों हेफाजाब होबाय स' बेबो मोनसे बहुत गिदिर एचिभमेन्ट खमनि गेजेरजोंबाबो खम बेबायदि रिसर्सनि गेजेरजोंबाबो माखासे गेदेरथार थांखिखौ जोंफोरो जाफुंसार होनो हायो बे मोनसे आइडियास आरो मोनसे एक्सपिरियेन्स स' बिनि थाखाय थेंकफुल जागायजेननायाव आं बेखौ बुंनो इसा खालामदों गथ'आ थांनाय 1989नि 22 एबा 20 एप्रिलाव जोनोम जादों आरो बेनिफ्रायनो बियो देरबाय लावबाय आरो बिनि जिथु थासारि बेखौ देहायै मोदोमै जिउयै एसे जोथोन लानांगौ जाबाय आरो बेबादि हिसाबै एलपि स्कुलखौ बे गामियावनो फरायबाय आरो बेनिफ्राय मांगान हाई स्कुल फरायसुबुरि हाई स्कुलाव फरायबाय आपनार मांगान हरिसिङा हायार सेकेन्डारि दा बेवहाय फरायहैबाय बेनिफ्राय हायार सेकेन्डारि BA उदालगुरि डाइरेक्ट MA खौ बे गथ'आ पन्डिचेरियाव थांना फरायहैदों प्लास बेनिफ्राय पास खालामना फैनानै MPhil आरो बे PhD खौ हायद्राबादाव खालामनाय जादों। दिनै नोंथाङा बेबायदि फिसालाखौ एसेबां रां रुफा महायनो मोननानै फोरोंखो मावनानै बेबायदि खस्थ'जों फोरोंनो हाखो? आदसा बे बेलायाव आं बेखौनो बुंनो इच्सा खालामदों बे गथ'नि फरायनायनि बेलायाव आं मोनब्रै बिसयखौ आं गुरुत्व सहकारे बुंगोन। नाम्बार 1 स्पिरिचुवेलि आं बेखौ खोब जोथोन लानांदों। 2 नाम्बार 2 बेनि फिजिकेल आं जोथोन लानांदों। 3 नाम्बारावसो दोनबाय बे माबाखौ मांगान सेकुलार इडुकेसन बेखौ आं खोब माने गुरुत्व सहकारे लादोंब्लाबो 3 नाम्बाराव दोनबाय। 4 नाम्बार बेनि थानाय फरायनाय जानाय लोंनाय गथै आं बेखौ जोथोन लानांदों आरो बे बेलायाव आङो बेबादि आंहा न'खराव खेथि बाथि जेबो गैया आं हाजिरा मुजिरा मावनानै बेबादि गथ'खौ फरायहोबाय। आं नैबेखौ थांला थुला बुंनो इसा खालामबाय आंहा 3 गथ'फोर दंमोन आङो 1980आव मेट्रिक फाइनाल होदोंमोन खिन्थु आङो फेइलार जाबाय आरो फेइलार जानायखौ आं मोनसे सानदों आं फेइलार जाबाय जिहेतु आं मेट्रिकखौ पास खालामासै आंनि फिसाफोरखौ आं गासैखौबो सिकित खालामगोन। दा नोंथांनो माखासे मिथिनाय फिसालाखौ फोरोंनायाव रां रुफानि बेलायाव बेखौ आं मोनसे जेब्ला बियो डिग्रिखौ पास खालामबाय अब्ला MA फरायनो इसा खालामदों आरो जयै जिरायनायाव बुंदों आं MA फरायनोसै आफा दा फराय होनबाबोथ' आंहा थाखा फैसा गैया फरायनाङा होनब्लाबोबा मा जागोन बेखौ साननानै गोनो गोथो आं सिरि थादों। अब्लाबो गथ'आ फरायनो गोसो जाबाय जेला फरायदो होनबाय दा फरायदो होननायाव आंनि फारसे सफैबायना बे बुंबा होमबालाय फैसा दिहुनदों आं थांनोसै फरायनो दा बिथिं फोलेरफोरनियाव नागिरबाय आरो फोलेरफोरा आंनो मदद होबाय गामिनि मानसिफोरा मदद होबाय आंनिफ्रायबो एसे दङमोन आं बेखौबो माने बाहायबाय आरो बेखौ फरायनो आं बेबादि सुबिदाखौ मोननाय जाबाय। नोंथाङा लास्ट मा बुंनो सानो बेनि बेलायाव? आदसा बे बेलायाव आङो सासे बिफा जानानै आङो 1979आव हाबा जादों ओमफ्राय 80आव आं सासे गथ' मोनजेनदों बेनिफ्रायनो आं बिफा जाबाय आरो बिफा जानायनि जिथु गुरुत्त गथ'फोरनि सायाव आं लानांगौ बेखौ आङो मा होनगोन खोब सिन्था खालामनानै मावनो गोनां जादों आरो बे बेलायाव आङो बहानिफ्राय गियान मोनखो बहानिफ्राय मा मोनखो आं बेखौ बाहेरनिफ्राय आं बेखौ बुंनो थाङा बाइबेलनिफ्राय आं स्पस्ट' बे गथ'फोरनि सायाव जोथोन लानांगौनि गियानखौ आं बेनिफ्राय मोनदों आरो बेनिखायनो स्पिरिचुवेलि फिजिकेलि एन्ड मा होनगोन बेबादि आं गथ'फोरनि सायाव जोथोन लानो गोनां जादों। दायो बेखिनि समाव आं बेखौबो बुंनो इसा खालामदों अबयसे दायो बे मबाइला गोनांथि जाबाय खिन्थु बैखिनि समाव जेब्ला बिसोरो LP स्कुल हाइ स्कुल फरायदों अब्ला मबाइलनि बेबादि प्रचलन गैयामोन। दा बेबादि मा होनगोन आउट अफ स्टाडि बेनि अनगायैबो माने बेबादि मबाइलफोर गारि मथरफोर बेबादि इसेबां गैयामोन। दा खोथाया जाहैबाय अब्लाबो किसुमान फाइनान्सियेलि एसिस्टेन्ट बिसोरखौ खालामनांगौ जायो नोजोर खालामनांगौ जायो
आरो बेनिफ्राय बिसोरखौ जोंफोर मालाबा एसे बुजायनो गोनां जायो, बुनोबो गोनां जायो मालाबा। बेनिफ्राय दबथाय कन्ट्रल खालामै गथ'फोरखौ जोंफोर बेबादि थोंग्रों खालामनोब्ला इसोरनिफ्राय गियान मोननायजों बिसोरनो बे गियानफोरखौ सोना होनांगौ आरो अब्लानिया गथ'फ्रा बेबादि मोजां थासारियाव फैयो आरो मोजां पर्यायाव मोनफैयो। फार्स्ट मा थेंक्स होनो सानो? गिबियावनो जोंनि गोथां आफा इसोरखौ जों हामबाय होदों। बिनि अननायजोंनो बेबायदि गेदेर रंजानाय जोंनि मण्डलियाव जों मोननो हादों। आरो लोगोसेयैनो बिथां फंबाय आदै जुगसननि बिसाज्ला प्रस्पेरास दैमारि बिथांखौ जोङो बरायदों गेदेर रंजानायजों। जिहेथु जोंनि गेजेराव जोंनि गामियाव बेबायदि गाहाय थाखोनिफ्राय गोजौ थाखोहालागै फरायनायजों जि थांखि दङमोन PhD कमप्लिट खालामबाय आरो डक्टरेट डिग्रि मोनबाय। बेजों जोंनि मण्डलिया गेदेरथार रंजानाय जोङो मोननो हादों। आरो बेबायदि रंजानायखौनो नोंथांमोन मिडियाफोरनि गेजेरजों जोङो शेयार खालामनो मोननायखाय आरोबाव नोंथांमोन मिडियाखौबो जोङो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थादों। बेबायदि गोबां बेबायदि नोंथांमोननि मण्डलियाव दासिम PhD दायो बे प्रथम, खिन्थु डक्टर हिसाबै सासे दोङो MBBS, बेनिफ्राय इन्जिनियार सानै दोङो, MBA दोङो, MSW 8 जनसो दोङो, MA दोङो, बेनिफ्राय बेबायदिनो मा होनना बुङो नार्स गोबांथार जोंनि गेजेराव जाबाय। बेनिफ्राय BA खालामनाय बेबायदि गोबांथार जोंनि गेजेराव जोंनि गथ'फोरखौ जों मोननो हादों। बे मोनसे इसोरनि गेदेर आख्रिबाद। आरो बे आख्रिबादा जोंनि बे सामताबारि मण्डलियाव खामानि मावदों। बेनिखाय जों इसोरखौबो जोङो आरो आकौबार जों रोजा रोजा जों साबायखर बावनाय थादों। जोंनि माबायाव पुरुना हिसाबै किसुमान दोङोमोन। फ्राय आवगायाव जोंनि मण्डलियाव बेबायदि मोनसे सार्भिस खामानि मावग्रा खोब खममोन। साथाम साब्रैसोल'सो दङमोन गभर्नमेन्ट जब मावनाय। बेबो फ्राय खायसे रिटायार जालांदोंसै। खिन्थु दायो किसुमान माबाफोरा प्राइभेटआवबो खामानि मावनाय दोङो, गभर्नमेन्ट जबबो दोङो साब्रै साबासो जेनेबा बेबायदि दोङो। आरो जोङो लोगोसेयैनो आर्मि पुलिस बेबायदिबो जोंनि गेजेराव जों मोननो हादों। थेंक इउ थेंक इउ।